UPPL आरो BPF सार मेडाम मोननिसिम आंबो बेखौनो खावलायो खौसेयै थाबा हायै जेबो खोथा गैया हारसिङै थाबायबा गोग्लैनोबो हागौ जुदि लोगो थायोबा बियो बोखांनानै होथारगोन आरोखि दा बेनिखायनो जुदि खौसे जानो हायोब्लाथ' बिराद मोजां खोथा जेनेबा आलदा आलदा थानायावनो जोंहा गोबां लस जालांबाय आरो जुदि बिदिनो आलदा आलदा थालायबाय थायोबा जोंनि जे आंनि फिसा आंनि फिसौ बैसोरो जेनेबा गुबुननिखौ मा बुंनो आंनि फिसाखौनो होनथारसै आंनि फिसा आंनि फिसौ बिराद खस्थ' मोनहैगोन आरोखि जों आलदा आलदा थालायबाय थायोबा आं बेखौल' नोजोर बोनानै खावलायहरनो सानदों जोंनि सार मेडाममोन दैदेनगिरि बिथांमोनखौ दा थैबानो जोब्बाय दा थैनायनि सिगां मोजाङै गोरोबलायनानै अनलायनानै समाजनि हाबा मावनानै गुबुनखौ गावखौ बायदि अननानै हेफाजाब होलायनानै थांनानै थानांगौ बे उजिगासेयाव आं बेखौ सानो बेनिखायनो गोरोबलायनांगौ आरोखि मानोना जिबनाव जोनोम हाबा थैनाय बे मोनथामा एखेबारे बारग'नो हायै एरायनो हायै मोनसे खान्थि दा जोनोम जाबाय हाबा जाबाय रायजो जाबाय अनलायबाय बयहाबो फेमिलि दं आरो थैगोन खाथां बोरै बेसेबां थानो 80 बोसोर थागोन दानि हाजार जेसे गिदिर माहाजोन जाया मानो जेसेबां गोजौआव पावार थाया मानो थैखागोन दा थैयोब्ला जोब्बाय बेनिखायनो थैनायनि सिगां अनलायनांगौ गोरोबलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ आरोखि बेयाव बिदा फंबाय नांलायनाय बखिलायनाय भुलाथ' बयनाबो जायो सोरना भुल जायाखै जाय मानसिया गावखौ आंना जेबो भुल जायाखै होनदों बे खुनु मोजां हाबाखौनो मावफेराखै आरोखि he has no experience about that direct आरोखि आंथ' सिगां बिदिनो खनोमोन मेथाइबो बिराद गोरोबनायनि अनलायनायनि खौसेनि बिराद मेथाइ खनबोदों आङो दाब दाब जायगायाव सेरजा दामनानै आरोखि बेखौनो आं सच्चि खननो सानदों आरोखि दिनै बेखायनो खावलायो जोंहा बिराद सिमां दंमोन सनानि न'खर दानायनि दा बै जेन' जोंनि हारियाव गासैयावबो गासैनि न'खरावबो जेन' आंखाला गोग्लैया बयबो जेन' मोजाङै थानो मोनो आंनि बिमा जेरै आंनि जाथि बंस'नि बिमा आंनि हारिनि बिमा बिफा बिदा फंबाय जेन' बयबो ओंखाम मोनजायो आरोखि रसा नाङा आलाय सिलाय जानाङा बै समनि बायदि बिनि जुनै गोरोबलायनांगौ आरोखि जुदि गोरोबलायाबा गावबागाव पार्सनेल माहाजोन जागोन गुबुना रसा नांगोन आरोखि बे खाथांखा जेनेबा आङो माबा मोनसे पर्टफलिय' दं आं माबा मोनसे मावो पार्टियाव बा बिजनेसाव बा कन्ट्रेक्टराव बे हारसिङैसो माहाजोन जागोन हारसिङै गारि बायगोन हारसिङै न' लुगोन ओमफ्राय जुदि बैसोर जोंहाथ' बिराद सुबुं माहारिफोर दं जोंनि हारियाव जायफ्रा दासिमबो रसा नाङो दासिमबो रसा नांनाय दासिमबो सानसेयाव खेबसेल' ओंखाम जाग्राबो दङ जोङो गामि गामि थाङोब्ला नुयो आरोखि दा बेनिखायनो आं खावलायबाय खौसे जानांगौ आरो जानो हाथाराबा बे गावबा गावनि मामला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरो आखु दुखु मोननांगौबो खोथा गैया आंनि पार्सनेल आं निउट्रलनि जानानै आं बे बाथ्राखौ बुंबाय आंहा रावजोंबो बिदि लेना देना गैया खिन्थु आं खौसेथिखौ मोजां मोनो मानोना divided we fall united we stand जाय रेखा जोङो गावस्रा गावस्रि जायोबा जोङो एखेबारे गोग्लैगोन आरो जों खौसेथि जायोबा जोङो गोथों मोजां डेस्टिनेसनाव जों सहैथारो बा सहैगोन आं मा गोबाव बाथ्रा बुंबावनो आंनिबाथ' मा BPPL गासैबो गोरोबनांगौ आंना एबसु आरो बर' साहित्य बा कालचार बा बड' फिल्मनि बे एस'सियेसन गासैबो खौसेयै जुदि माबा मोनसे डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जुदि सापर्ट होलायोबासो जागोन आरोखि बे मोननैजोंल'बो जानाय नङा बे एना एनिजोंनो जेबो जानाय नङा आरोखि जोंनि साननाय जोंनि जे लुबैनाय हास्थायनाय जोंनि जे आसल डेस्टिनेसन सिमां बे मालाबाबो जानाय नङा आरोखि खंख्ला जानानै थागोन ओंखायनो बयबो आरोखि बे जेनेबा दिनै पलिटिक्सनि जुनै BPFजों UPPLजों हारसिङै सरकार दानो हाया बिनि जुनैसो बिसोर खौसेथि जानो थांगासिनो दं नंगौना नङा डाइरेक्ट सिदा खोथा बेखौ नाबालक आंनि जाम्बाब्लाबो बेखौ आं बुजिनानै मोनदांखायो दा बेजोंल' बोरै जानो जा हारिनि थांनानै थानाय थैनाय खस्थ' मोननाय बेसो आंना बे सरकार दानो गादियाव गाखोदो बेनि जुनैसो खौसेथि जाफ्लानाय